Belai hambai jotno khulumkha aw abato जों as a leader जों सबसमाय मानसoi tongo tin IPFT rok boro kaisa anjali dol recognized party boroni core issue Tipraland boro sai tongo abo boroni party program boro thangai mano ke mane khaimeya phiaba kok khabosi जों movement strong खाने नांगौ जेकुनु आंचलिक दल जों strong movement खाने आंखाय आबो जों तीन दाबी दासा आबो जों माया गोसों नुखा मथानि रनि IPFT नि दीर्घ 5 বছর 6 বছর মই कायसेबानि movement नुगिया हायने सागा सागा सालायो किन्तु आबो बाय बै नजर क्लाया आं आबनो बार साइ दङ जों कतर movement मा खायनाय बर दिल्ली थांनायावनो 50-60 जन 100 जन आसाय बै मगल कलाया ते बिराद जों movement मा खायनाय इंकेसे जों मगल जों कलायनाय आरो बिसिङाव जों नुखा जे ताबो जुथ सरकार BJP IPFT बेलाय दुर्बल सरकार जों तो सिउ ओ दुर्बल सरकार नो जों अनेक किसु प्रेसार मानो जों सामानो किन्तु फियाबा ताबोनि लीडरशिप रक IPFT लीडर रक कोनो कक सारा गया बरक हाय ना मात्र बुमुं कासे लीडर नङि दंगो किन्तु बरक प्रेसार माया कक सामाया आबां लुखा दिनै जों जतन सिउ आं बख्रक्सा Tipraland demand statehood demand Article 2-3 आबोनो आं खरक्सा फाउन्डार Tipra मथराव फारखा गेटा Tipraland आ बुमुंसि किन्तु बनो अनेक बरो कन्फ्यूजन दंगो किन्तु आरो बरो से दंगो Article 2-3 तारमान एकै दाबी बुमुंजा फनों मानो आं सबसे खुशी मन अबसि आं सबसे तंथौजों माने अबसि आं आगे बो कक्साका चिने खुद बुवागरा हानि नकफां बबहायनो तिनि स्टेटहुड डिमान्ड Tipraland ग्रेट Tipraland डिमान्ड नो बदाबि खाइ दङ अब सबसे कक कटर जोंथ' साइमानो केबो तंथगुइ जों Tipraland दाबि खाया पूर्ण राज्य कताल राज्य खायदेनो जों केबो तंथय साया आबो जों बाद दङ मासाव आबो जतन आबो जों सिना नांगौ जों आरो Tipraland सानमाने जों मन्त्रि माननाय नेता तरनाय आबोनि प्रश्नया जों बाद दंखा सानानि बागै आबो से सबसे कतर प्रश्न जों साइमनो आबो जत तिनि हा जों सालायदाबा तिनि हा तिनि शासन सुदु कक बाय सामा बेंगिया बास्तव जों आबो जों खायमिया आबाङै जों स्टेटहुड डिमान्ड Article 2-3 जों मासाव जों बाद दङै मासाव दिनै सबसे आबोन आं खुसि ताबो रमदि 70 to 80% 70% हाय बरक ताक Tipraland हामजागौ चिमरो अनेक बुजिबायखा बुद्धिजीवी कर्मचारी छात्र न दिनै जुबक सिख्ला रक लेखा गोरों रक इभेन दिनै बबाग्रा महाराज पदर किशोर बबनि जे ताबो स्टेटहुड डिमान्ड न ब साबत खाइ दङ दामिनखा दाबि खाइ दङ आबोनि बुं सबसे ककतर दिनै आंनि मते आंबो साना मुसुगो जों ताङै Tipraland दाबि मानिया ता जों प्राय 14 বছর 15 বছর काखा जों दाबि खाइबानि ताङै माया प्रश्न जागासि चिनि समाजो चिन दफागो अब आनि मते बै ताम हिन साइमेया आनि विश्वासनि मते आनि गियाननि मते जों तीनटा ग्रुप बाग जागो चिन समाजो आं वानसानि समाजनि कक सालिया खांरायनि कक सालिया चिनि Tipraso समाजनि बिसिङाव तीनटा ग्रुप आं बागै नाखा रमदि 70% बर' रक
जों बर' बेलाय गरिब बेलाय असहाय 70% जोंनि दफानि बर' रक ताबुक फानो बर' कुनु जलाया कुनु वानाया बर' दिनो माइ फातनै मासाखायनो नोंथां दिनो दुइ बेला माइ चाखायनो बखुसि अमाय कहं माथिं बर' दं पारा रावो हा दे कमाय दं जाति दे कमाय दं अब बर' वानसु गैया फातनै माइ मासाखा गाहाम खालायै खुसि जों जे थगायजागै दं माने जों जे बानजाग दं माने जों जे बर' बाय जों चेरायं माने आपन बर' वानसु गैया बर' जेबो जलाया तांके बर' सिया बर' असहाय बर' गरिब आबाहाय बर' थिं बर' गोबां बर' बुट फायखांखाय बर' किसा रां माखाखैनो बुट रिना बीजेपी बा कांग्रेस पुजेगोन बर' ताई बनि चिंता अबनो मनथाय माने संविधान अधिकार आपन बसिया रां किसा माखांखाय दमकिरिजा खांखाय सिग्रि सर खायजांखाय ब नरमै थाङो अबहाय 70% बर' चिंता दं जिन समाज तै आं हिसाब केनाखा 20% 20% नखाय आबखाय चिनि बर' रक अनेक बर' थौयै जागै मैथ्रिमाया वान सगु वान हाउ चिनि द हब्यां थांनाय चिनि मानथाय सौता जों मानिया चिनि अधिकार चिनि जास्टिस ससियेल जास्टिस जों मानिया चिनि हाव तंगुई चिनि देश तंगुई अरन हानि बेसारो थंजागै दंखा बन अधिकार मानिया अमायखे बखा जल जलंगै दङ थौजाय मुक्ति माइया अमायखे 20% बर' दं बर' जत सिजाक आइन सिगु जुक्ति सिगु बुद्धि तंगु आइन कानुन बर' पराजाक बन अधिकार बर' मानथाय बर' मायांग तंगु बर' डिप्राइभिं तंगु बन्चित खाये तंगु आपन बर' वानसगै थौजाय मुक्ति माइया अमायखे 20% जों बर' दं तै 10% बाहाय बर' दं बर' सिजाक किन्तु बर' जतने सिउ जों कबा क्रिबा सिदुदै सियां दं माने आबनोखौ जों बुजाव माया ब सिजाक किन्तु ब निजे साथ्यनि बागै निजेनि बहगनि बागै निजे परिबार कायसानि बाय वानसगै बर'खाय बीजेपी नाय कांग्रेस नाय सीपीएम नाय এই বরকে ইয়াংवाइसा बारु 10% बर' थिन दङ बर' सिजाक नुकजाक लेहा गोरों बुद्धि गोनां आइन कानुन सिउ जों थगायजाक दं माने जों बैबाय थोंजागै दं माने जोंनि मानथाय मायां दं माने आबनो बसिउ किन्तु ब निजे सात्र तरजागै निजेनि बहक काहे तरजागै बनहके जों सेल्फिश होनो स्वार्थबादि बर' ओंखाय यांवाइसा ngै दं এই কথা ওয়ানসক সিদি চিন দফা जों जाबजाक गैया आबनि बागै जोंनो बै थोंथाव जागौ बै दफानि बर' रक बर' जोंखायसे अनेक सिजाक नुकजाक हाकेनो अबाहाय जिनिस दङनि जों दुखुमाय दङ आसुक दे बছর जों सालायो 75 बছर जों दे सादकजाक माने जों जे बन्चित माने जों डिप्राइभ माने এই আবার একটা কারণ আংখাকাও जों कम्पेरिखने दी बिन्देशव मिजोराम जो साइमन नागालैंड अरुणाचल प्रदेश मणिपुर बरक जोंहायनो बरक तिप्रासा किन्तु बरक अनेक एडभान्स हिनजाव साइमन आं शिलंआव फरायफैयो शिलंआव जोंनि विश्वविद्यालय नेहु नर्थ इस्टार्न हिल इउनिभार्सिटी आं फरायफ्र आरो प्राय 4-5 हाजार दङ छात्र स्टुडेन्ट जों तिप्रासा मात्र 5 जन सिस्टेम এই আপনার আপনার ওয়ানসগো जों तांखा आंनि डिपार्टमेंट आं फरायो ससियोलॉजी आंनि सेक्सनाव प्राय जों 60 जन दङ छात्र मात्र तिप्रासा जों कनैसि आं मासा तिनसा आंनि बन्धु दं मिजु सिमिनो आरो प्राय 40 जन काव नायनो वानस नायदि आरो प्राय 5000 छात्र दङ अब जतलो तिप्रासा मां बेसे बाङो माने तिप्रासा जातिनि ट्राइब एस्टिमार बाङो मिजोराम नागालैंड मणिपुर मां बाङो बेसे तिप्रानि बेसे हार्डलि 5-6 जनसि आं आफोर खोनामाने नागालैंडनि सिनिसि प्राय 1000 ऊपर दं छात्र ओंखाय जों बर' सयखा
এই আবার বাকি जों বেলায় এখানে কমজুরি जों বেলায় এখানে जों চিন বরক অশিক্ষিত তাখন তংখ তাই চিন বরক বেলায়কে গরিব গরিবनि বাগै जोंबो बे थोंजागौ आबनो तिनि आं बेलायखौनो बाखाव दंथावो आं देफोन उंथं चिनि बुबागरा खुद फाइखा बबे रिलाइसिंखा जों अतिबा साराव बेलाय बन्चितंखा डिप्राइबिंखा बरनि अधिकार बरनि मानथाय बर मानलिया बर कन्स्टिट्यूशनल राइट जों जे मानन दंमोनि आबो जों मानलिया आबो रिलाइसिंखा आबो सबसे ककटर आबनो बगै आं अबनो कइनाय चिनि बर रक ताबक रमदि बिजेपि सरकार जोंथ' साइम बेलाय दुरबल थांनाय 5 बोसोराव जखन आं मिनिस्टार दंफोराव आईपीएफ दं जों 8 जन ताबो कयजन दं आईपीएफ ती 1 जन आबो वानसा बुत्र एसे पास लायो सीपीएम बसु दं ताबो आयतरि बीजेपी 30 दे 31 जन ओंखाना 31 नंनाव ताबरक बीजेपी रक 31 गाय तार माने तुदे तुमरुक तिनि खाना बायथांमोनो आबो परिष्कार जों नुगै दं अनेक दुर्बल ता अनेक किछु खायमोनो बरं जों তোমাকে थांनाय हके बरक क्षमता बेसि बीजेपी रक बरक 36 जन दंगो बीजेपी 36 जन आईपीएफ ती 8 जन खौबो जोंखा এই আপনি বড় আফরকে বড় जोंनो सागनांगिया आईपीएफ नं बरक चेरिया ताबो ओंखाय बरक मात्र 31 जन बा 32 जन बाखै बरक सरकार खाय दं ताफोन आईपीएफ ती मन्त्री मासा ओंखाय फैगांखाय सरकारफोर बायमानो अ चान्स जों माना नाय अमाय सुजुगते गोरै किन्तु तिन बरक बुजिया आबोनि बागै आं अबनो सावो फायदे जों महाराज सामान थानसा ओ थानसा जों मा फायलायनाय जों थानसा गोरैखा नों जेसेबां नोंदि नों कंग्रेसफोर खायदि सीपीएमफोर खायदि बीजेपीफोर खायदि चिन बि थानसा गोरैखाय जोंनो बरक साग नांगिया चिनखौ बर नाया अबनो आंखे हपुं सापुं आबार वान सगो जों बागे थानसां मानाय बनि बगिनि तिनि आं खागाव एकमात्र जों अमनो जोंनि लामा दङ ताबो जों स्ट्रं मांनाय जों ग्राग मानाय जों प्रेसार मारनाय जों ताबो जतन साइमानो टक चलाई दङ डिसकाशन चलाई दङ सेन्ट्रल गभर्नमेन्ट बाय फार्स्ट राउंड टक पाइखा अफिशियली टक चलायनाय डायलग चलायनाय थ्रु डायलग आं खागाव একটা কিছু जों अंखायदे फैनाय डायलग कमप्लीट दियाखौ दा डायलग चलाई दङ जोंनि महाराज नेतृत्वे आ कचार दिनै जों नुगौ दिनै बराव दाबजा गैया बनि बगै आं खागाव जों ते मा बुगिनायखौ दिनै बराव ब्लाइक बिरमान कफानायखौ कपाल हामयासजों आं अनो बारबार मासाव फायदे जों दिनै गुबै गोथार बाय जों सांमा खालायनाय जों नेतानो केमरिखौबो दुसराय सालाय लाभ करै जों किन्तु सत्यनो जों मा सानाय जों गुबैनो मा सानाय जों ताङै अतिप्रा साराव आसुक बुक्त बगिङै दंखा जों सोंनो नांगौ आसले जों बैनो सोंनो नांगौ नरिताबो एक फर एग्जाम्पल मणिपुर नों नखाना मणिपुरा किन्तु कुकिरक माइनरिटी फिया बरक थानसा प्लास बर अनेक सिकित्त आबाङै बरक टिगै दङ नों नुखानि बीजेपी नि एमएलए 9 जन एमएलए बीजेपी नि एमएलए बरक केबनि किरिया नि दफा जातिनि बागै बरक समायतां दङ बरक चिदि सुयो आबाद बरने हाई कमान्डनि बिरुद्धे ब बीजेपी एमएलए माइके सुइमिया फियाबा किन्तु नदि हा दफा जातिनि बागै बरक डाइरेक्ट चिदि सुयो बरक दिल्लीआव जे जों 9 जन बीजेपी एमएलए जों सेपारेट एडमिनिस्ट्रेशन बरक सानो तारमाने सेपारेट स्टेट आसके बरक बरनि जाति दफानि बागै बरक सेक्रिफाइस खायदोंमोन ओंखाय किरियाखौ साउंटां दंमोनखाय जोंखौ तांमैया এই অবশ্যই সবচেয়ে তিনি বেশি প্রবলেম নেই মিজোরাম বড় বসে একতা বড়োল্যান্ড বড় বসে একতা কুকি নাগা বড় বসে থানসা আপনার जों চিনি দফানি বড় রক মাঝে মাঝে जों আরো থাंनो नांगौ जों नागालेण्ड जों थांनो नांगौ मिजोराम थांनो नांगौ बड़ बागे दं बड़ समाज दफा बड़ बागे दं इच्छा बड़ बागे कथलाय दं आबो जों सोलोंनो नांगौ किन्तु जों बर'खौ बाहाया जों एमनेसि संख्या कम जों एमनेसि दुर्बल जों गरिब जों थोंजाखिनाय दा दाबो इलेक्सन फायवनाय रां बाय थोंजागनाय पाइजागनाय दमगिर जागनाय किरलायनाय এই তামকে जों सियानि बागै नेनि कायसा बुट बोसो मूल्य आपनो जों सिया
একজন বাইফানো जों একজন কাইসাবো বাইফানো जों पासंगै মন্ত্রী अंगु काइसाबो दय पासंगै एमएलए अंगु काइसाबो बुस इम्पोर्टेन्ट किन्तु जों आबोनो जों हिसाब खालायै इलेक्सन फायगानखायनो गोबां मानसिफोरा लक्ष्य उद्देश्य गोबाङै थांगौ बावै थांगौ लामा फेरै थांगौ এই অবস্থা সবচেয়ে দুর্বল আপনি বাকি আং খাকাও ফাইদে जों তিনি ববাগার নেতৃত্বে তিনি মহারাজ প্রদ্যুৎ কিশোর ব চায়ানো সামখাই दङ जों नुगु তিনি बहाय नेत्री नेता শুধু ত্রিপুরাও সিমিয়া সারা উত্তর পূর্বাঞ্চল নর্থ ইস্ট ইন্ডিয়া বন মানেই दङ বন नेतानो बरक खोब रेसपेक्ट खालायो सारा इन्डियानि बरक बन साइमनो तमा कांग्रेस तमा बीजेपी तमा सीपीएम आं तो दिल्ली थांगे साइमनो बेबा महाराष्ट्र हंगे बरक अनेक हामजागो बन मानसम खायो शुधु इंडिया गया सारा विश्व पृथ्वी अमेरिका थांखांखाय बन साइमनो लंडन थांखांखाय बन आरो नि अक्सफोर्ड यूनिवर्सिटी बन लेक्चर खायरागो अमाय जों तिनि खरकसा बरक जों मानखा अमाय जों खरसा व्यक्ति माखा शुधु महाराज सिमिया मन ज्ञान बुद्धि मन विजडम अनेक गोनां जों लोगो मन केपेबल लिडार डायनामिक लिडार तो फानथिं बरक मासा मोसो बरक बनो सेजाव मासा मोसो बरक बेंगायगो बेलायखे कपाल हामबिया दुर्भाग्यजों आं बनो जे मासाव बयनिबो सा जाफुनो साथुं आने तिप्रहा दफा बिसिङो दरसि जिन बुबागरनो कक्टा कौर हामबिया साखांखाय आंखे बेलाय दुखुनाव बनो सामुखायनो सुरग्रानाबा बबसो फाइमोन दोखाबा सामुतां माने बताबक ताबकसो ब फायो 2-3 बছर को सामुखाय माने बनो सामुखायनो सुरग्रानाबा तफाना बनो कासनाय गोबां बरक आबो दुर्भाग्य आबन बागै जों ति नुगो आं घरबो सामनो आं उसां गं मासाका ताव तिब्रा मथानो तिन लिडारशिप महाराज दङ प्रसा महाराज डायनामिक लिडार आसो कक गोरों साना गोरों बन ताम अभाब दंबा बन कुन अभाब गरै तिनि बेकारा हल दङ जिन जगदीश देवरमा दङ तिन कत नेरा दङ तिनि दङ अनिमेश देवरमा तिनि गोबां मा बहाय ताबक बिसिगितो संहाय रक तिनि कमल कलय जों गोबां माने दं तिनि नों कम्पारे खैने दि बिजेपि साबो दं तिब्रासा नेता केबो गरै नों कम्पारे खैने दि कम्पारे खाय नादिसा दि बिजेपि साबो दं तिन नेता तिब्रासा नेता गाहाम गरै सीपीएम नायनाय साबो दं तिन नेता गाहाम एक्सेप्ट दिन चौधरी गरै सीपीएम गरै गरै कांग्रेस गरै साबो दं कांग्रेस नि तिब्रासा नेता गरै तिनि एकमात्र अबन तिनि सुजुग अबन तिनि जरा गाहाम तिनि बुबागर नेतृत्वे जों 90% लिडार टप लिडार डायनामिक लिडार कुनु तिनि कबाब गरै अबहाय नेता ताबो तिब्रा माथो नेतृत्व रय दंगु बर नुय दंगु जों नुय दंगु आं खागो तिनि तिब्रा मथातै बिरागनाय अबहाय आं बिसेस खायो तमके जनगण नाहरै दंगु ताव टक चलै दंगु अब तुदे तुमरो ngै थांनाय अब जों वेट मा खायनाय आबनि बगे आं खागो तिनि फायनाय सालो आं खागो जों हाममारि मोननाय तिनि बरक फियक जागनाय मुक्ति मोननाय अब बसखानि टेस्टारि को कतिबार मथनि बखाखि रक पापाले जाको अब हायरक लिपुरंको खालायनानै को नासिनानै को 23 अगस्त संखायतो अब एडीसी माने दिन एडीसी पार्लियामेन्ट बिल पास लायमाने अब जों 23 अगस्त जे स्टेट हाउस सानाय रक अब जों पालायलायो तिन मथा पालायो ताकलायबो जों पालायना आसा खालाय पालायलायनाय तमके बाइले सं दङबा सामाया किन्तु जों पालायना दरकार जों पालायनाय अब तिन एकटा इतिहासनि दिन जों एडीसी माने आबनो जों मुइदु खायोनो जों उ एडिशनल तै जों ताबो आन्दोलन खाय दङ माने खाखौ एडीसी माने बागै जों आबनो अवश्य तिनि आन्चलिक दल जों पालायना दरकार आगेबो जों पालायो तिन मथाबो आगेरो पालायो आं रुगो जों आंखाखौ आबो जों पालायनाय केनाटा लास्ट नमिनेशन बाय इलेक्शन बागै बाय इलेक्शन तिप्रा मथा बासे आंके तिप्रा मथा सामने सपोर्ट खाया हम कासे लोकरन कासे सिंमु खाया अब खबो बाहायके मानसु जाकन बाहायके खाया अब निमांगै तो आं तो फाइनल कुनु सामाया टक सलाय दङ दिसा सलाय दङ ताम खायना खाया जों सालाय दङ आरो फाइनल जराबो कम फाइनल डिसिसन जों ताफोन लायमेखौ जेगन किसु चेंज थमानो up to नमिनेशन पाइथाक जरा
नमिनेशन लास्ट उद्रद्रा अब टक चलायनाय जों तो ताम्बा जों तिप्रामथा तो जों आन्चलिक दल जों प्रेसार खायनो हेसि जों प्रेसाराव मारोरक जों लाब मारोरक गाव आमाखै जोंनि काहे सुजुग जों प्रेसाराव नाय जों बिजेपि प्रेसाराव नाय सिपिएम प्रेसाराव नाय कांग्रेस प्रेसाराव नाय जों दा आसल जों सात ताम्बा जों दाबि मानानो बागैसि जोंनि स्टेटहुड डिमान्ड ग्रेटर टिप्रालेन्ड डिमान्ड आबानो जों प्रेसार नाय आबो लक्ष्य उद्देश्य जों पावै थांगिया किन्तु बाइ इलेक्शन जायोमोन आबो बाइ इलेक्शन तो आसे गुरुत्वपूर्ण इलेक्शन दिया तफानो जों सुजुगना नाय जों बाहाय खायमाया जों सालाय दङ फाइनाल डिसिसन जों नानाय अब जोंनि फाइनाल डिसिसन आं खागाव जोंनि आप टु लास्ट उइथड्रवाल आद्रतै समय दंखौ जों सालायनाय ओमफ्राय खागाव जों दिनै जों गोदोसो प्रेसार हांखाय जों स्ट्रं मांनाय जों थानसां मांनाय जों ततन सिउ दनपुराव जोंनिफ्राय थानाय इलेक्शनाव जोंनि प्रमथा जोंनि अमिय नवाटिया ब 9,000 काछाकाछि बुथ माखा 8,000 सामथिं 9,000 काछाकाछि 9,000 काछाकाछि बुथ माखा आबो तो चाक्का बुथ जोंनि 9,000 माने रमले जों मिनिमाम 6-7,000 तो दिनै याव दङ ओंखाय 6-7,000 बुथ आबो जोंनि चाक्का बुथ आबो जेदागा रोगो आबो पास नाय जेदागा दाइबार नाय आबो पास नाय आबो जों साइमानाव जोंनि बक्सनगराव प्राय 3,000 3,500 जोंनि बुथ दङ जोंनि बाथानि बुथ आरो बेहायनो जों जोंनि फेक्टर दङ जेदागा 3,000 जों एड खालामखाय आबो स्वाभाबिक जिखुनु पार्टी पास नाय आबङै ताबो जोंनि तिप्रामथा भेरि इम्पर्टेन्ट रोल टु प्ले जों इम्पर्टेन्ट रोल प्ले खायनाय जों सालाय दङ किन्तु फियाबा जों हायनो क्लाइते जे खाय लायते खाय जों याखायरिया जों एक्टेक्सु खायलायनाय आबाद बगै अमत खुब इम्पर्टेन्ट इशू इम्पर्टेन्ट मेटार आबङै आं आबनो फाइनाल कक सामयाखौ जों तो जों सालाय दङ तबो तिनि खाना जों सालायनाय तेबो जों कक सालायै आबो देरो फाइनाल जों साखलायरिनाय ओमफ्राय सर लुकुरा किसासो गोबां मानो कक खालायजाक नुबुनु फाबो बाग्रा बाय इन्टारभिउ गथराव बिजाखा इन्टारभिउ गथराव बिजा माने करे बा ताबो बिराद टिप्रागान बोसोर दोरते सामं लाजाक कंता बोसोर दोरते अबो लुकुराव आसे खायनो ताई लुकुराव सिन आबो तो जों साइम टक तो चलाय दङ टक खायखो तो अनेक किस लायनाय बहाय छनाय चिनि होयजे जों सानाय ह आदिनो तो नुखाना इन्टारलेक्टर तो जतो रिंखा आइपिएफ रिंखा चिनि समाजपति रिंखा जतो जों ओपिनियन नाय दङ मन्तब्य नाय दङ शुधु मथा सामान्य सिमिया अब बरनि डिसिसन अब तिनि महाराजनो मतामति अब ब खुब बुद्धि खालाय मतिनि बबाग्रा बनो साबखा शुधु मथा सिमिया और बयबो चिनि अनेक चिनि दल दङ चिनि बरक दङ समाजपति दङ चिनि समाज नाय दङ र अने पार्टी दङ चिकन पार्टी आबारनबो इनभल्व खायनाय इनके बरबो ताम सा बर मन्तब्य नाय इनके आबा जतो मन्तब्य मा बिसिं दै आबो जेरो फाइनाल जागनाय हेसि आबो ब्लाइखे चिनि बबाग्रानि वानसमुखौ हामबाय अब खायजागो आबो ताबो नुनुखा जों फार्स्ट राउन्ड टक पाइखा चिनि तिप्रामथा कक सलायखा जों चिनि मन्तब्य चिनि व्यू पॉइंट जों मन सायखना रखा एट द सेम टाइम नि आइपिएफटी बरबो थांखा बरबो साखा बरनि मतामत बरबो शेयर खायखा इन्टारलोकेटर न तेचिन समाजपति जत दफानि बरबो मानजाखा निचिनो तो गोबां दफा दङ नि रमाइता देबरमा रियां कलय ह जत नि चाखमा रुकनि रत लांगै आबो बरनि मतामत बर नाखा अब एक प्रसेस चलाय दङ गा प्रसेस चलायनो बोसोर आगोनो साइमिया जों फाइनाल रिपोर्ट जों मायखौ जों फाइनाल रिपोर्ट जों मायखौ अब फार्स्ट राउन्ड टक सेकेन्ड राउन्ड टक नाय थार्ड राउन्ड टक नाय अब तो सेन्ट्रल गभर्नमेन्टनि बरनि मेटार रंखा बर रनायखौ बोरै मानो रेखौ बोरैया लेट अस सी नायनायता